दै गाखोबावोना बेयावनो हाबो बेयावनो दै हाबो खेबसे हाबबाय थांनाय बोसोराव हाबदों औ देग्लाय हाबासै आदसा ओमफ्राय बेयाव जेनेबा नोङो फैनाया खै बोसोर जाखो रायजो जाफैनाया 50 बोसोरानो जाबाय बारु हाबाखौ बेयाव जानाय ना आङो नों बाक्सानि होमबा बे मादैखौलाय फार्स्ट अबाव लोगो मोनजेननाय नोंलाय फार्स्ट माने ओइ गोदो जों पिटिसि एफसि बहुद गावजों गाव हेंथा हेंथि नङामोन होनबा औ बिदि न' गारनाय फैथारनायसै आङो ओजोंहाय माने मानि थाखाय फैनाय नों जेनेबा ओजोंहाय मानि थाखाय बेयाव फैखो थारमाने गुन्दुगुलाथ' गावजों गाव नालाय औ बेयाव थाबाबो बिनि बेयाव थाबाबो बिनि दानथारलायनाय सिथारलायनाय नालाय औ बर'नि जारिमिनाथ' बिराद डेन्जार ओमफ्राय आंनि फंबायखौनो सासे बुथारदों औ इन्डियायाव हाबदों होननानै आदसा ओमफ्राय थालालै आं बिदि होननानै खारबाय आं ख्रिस्टान बे समाव मामोन हिन्दु जोंहा बाथौसो धोरोमखौ मोजां मोननानै खारबोदों आं उन्दैनिफ्रायनो आइमोनखौ बुंखायो आरो आं ख्रिस्टान जागोनलै आरो जोंनि ओजों माबायाव खाग्राबारि होनो आरो जोंनि बागानफारा मेन माबाया टाउना बेयाव सावथालफोर आदिबासि दं आरो बिदि हाइ स्कुलाव थांबा नोंखौ बिदि होना आं सिएदावमोन दा गरमफोरा जेनेबा नों बैयाव थाबा नों सानो नामा आं बेयाव थाबा जेनेबा बै समाव देथार जागौमोन खोमालै होननानै देथार जागोन माने आंनि लोगोफोरा जाजोब्बायानो आदसा बिसोर सारेन्डार जाजोबदोंमोन आं सारेन्डारबो नाङा बालबो नाङालै बिदि होनना आं जेराव मेराव थांना थागोन बिदि होननानै बेबायदि आरोखि जायगा एसे दिन्थिलांसै आङो दायो नै लामानि कन्डिसना गिथाव बाथाव वाव बोरैबा गोलैगोन नामा दैया ओरैजाय नै बे मा दैथाय मिथिलां दालां सानिफ्रायनो बिराद हांसोबो दंसोगारो माथो आङो ओइजा थांगोन दायो आङो दायो बबे गामियाव फैदों आरो मा जायगायाव आरो सोरहानाव नङा होमबा इउ लामाया माबायदिलै फार्स्ट टाइम फैबाय आं बे गामियावहाय बे जायगाया जाबाय बबे गामिनि जायगा आरो माबे डिस्ट्रिक्टनि जायगा बियो खिन्थु बाइकजों फैदों आं गारियाथ' फैजाखानाय नङा दा लामानि अबस्थाफोरखौ एसे दिन्थिलांसै ओरैजाय आयौ बेयाव मोनसे दालांबावसो बाव नैयावनो आं ना वाव ओरैजाय नै थांखांनायनि उनावसो आं मोजां रायलायगोन नोंसोरजोंहाय बाइक जाबो पारि ना नवारि पारि न पारि बयनिसिमबो आङो नोंथांमोननो नैबेखौहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय आङो जासिहरबाय आङो दायो दंफैयो नैबे मोनसे गोजान जायगायाव दै जायगाखौ दानि आङो एसे दिन्थिबाय लामानि अबस्थाफ्रा मोजां नङा बे जाहैबाय बबे जिल्लानि आरो बबे जायगानि आरो बियो मा गामि होनना बुङो आं बेखौहाय नोंथांमोननो जोबजासे दिन्थिलांसै नोंथांमोना नैबे आंनि दिनैनि गोदान भिडिअआवहाय जोबजासे नायलां अब्लानो बुजिगोन दासिमबो जे जोंनि बर' गामिफ्रा बेबायदि अबस्थायाव दङ आरो बे जायगाया बबेयाव सोरनि गामि खाथियाव आरो सोरनि जिल्लायाव नङा होमबा आं बेखौ जोबजासिम नोंथांमोना नाय अब्ला आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो आङो नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि दिन्थिलांबाय थानोसै थौदो लोगोफोर बिदिबा जोङो भिडिअखौ दिनै नैबे जायगानिफ्रायनो आङो जागायलांनोसै आदसा थिग दहाय मोनसे दालां बारदोंमोन ना आरो दाबाव नैबे मोनसे दालां बारबावनांगौ इयौ आयौ ह एकदम बिराद रिक्सिबाबो आङो जायखिजाया बेखौ भिडिअखौ लाबाय दै आस्ते ह गोलैना फैजोबबाय आंनो नै मादैया जिरायनो थाखाय सियार रेडि आङो दायो मोनफैबाय नैबे मादैमोननि न'आवहाय जायगाफोरखौ नायनानै आं एसे नोंथांमोननो दिन्थिबोदोंमोन नङा होमबा जायगानि माखासे थांफैनि अबस्थाया ओरैबायदि गाज्रि मादै एसे रायलायनोसै जिरायथ'ला फैदों मादै एसे रायलायनोसै सानैजों नै मादैया मा दिन्थिगोनथाय मादैमोननि माखासे जारिमिनखौ सोंना लानोसै आङो बेसे गोबाव जाखो रायजो जानाया नङा होमबा ओंखारबोदो नैबे मादैयानो जाहैबाय सोरबाफ्रा बे जोंनि जायगानि मानसिफ्रा सिनायखायो जानांगौ मादैखौहाय मादै बेखौ मा जायगा होनदोंमोनलाय दावलिगुरि आदसा माथो नोंसिना थांनाय फैनाय लामाखौ जाबायदि नुबोबाय आं आयु गंथाम गंब्रै दालां बारबोबाय ओमफ्राय दैलाङाव माबायदि थांलाय फैलाय खालामो नोंसोरलाय थाङो मालाबा नैबेयावनो दलंनो इसिनि जायो बेयावनो गोदनासे बेयावनो गोदनासे जायो ओरैबायदि ओमफ्राय बेफोरावलाय लोमगोन ना लोमा बेफोराव लोमफैयो ओरै फैबाथाय ओरै साव फैबा ओरै माबा हाजोनिफ्राय दैया फैबा आरो लोमफैबाथाय ओमफ्राय ओरैनो जेनेबा नोंसिनाव खै घरसो दङ बे दावलिगुरि गामियाव दा 6 घर दं आरो 6 घर होमबा बै समावलाय मा खै घर दंमोन जेनेबा आवगाय बिराद दंमोन हा गोदानाव खालामजोब्बाय आरो जेनेबा नोंसोर बेयाव रायजो जानो खै बोसोरसो जाखो जाबाय जोंनो नै माबा दा 50 बोसोर जालायबाय आं बेयावनो जन्म आदसा होमबाथ' बै समनिफ्राय माबायदि जाखो दा जायगाया सोलायाखै नामा एसेबो माबा बिदिनो एखेयानो आरो एखेयानो एसेल' ओरैनो बे लामाफ्रा एसे जादों आरो ओमफ्राय दैलांफ्राव माबायदि जायो दैफ्रा
दैयाथ' बिराद गुफुर जाजोबखायो गुफुर जायो ओमफ्राय जेनेबा फ्राय मानसिया खारलांनाय दा खै गरसो दंबायो दा खारलांजोबनानै 6 घर दं आरो 6 घर ओमफ्राय दा नोंलाय बेलेगाव थांनो गोसो जाया बिदिनो थांनोथ' सुबिदाफ्रा गैया नालाय रां हा गोदान नागिरनोबो थाखा फैसा गैया बेयावनो थानांगौ जाबाय औ बेनिखायनो दा जेनेबा नोंनि दा नोंस्रा बेयाव न'खराव साबेसे थायो दा न'खराव 6 जन दङ 6 जन आदसा ओमफ्राय जेनेबा बेफोर लामाफोरखौहाय नोंसोर जाजानो लुबैयोना लुबैया लुबैयो लामा नांगौ जोंनो लामा नांगौ जेनेबा मालाबा दैफोर जानायफ्राव सोरबाफोर मानसिफोर नायनो फैयोना फैया गिदिर मानसिफ्रा MLA MP मिनिस्टार सोरबा सोरबि बिदिनो मालाबा खेबफा खेबनै फैयो बारा फैया अन्तस्थ' जेनेबा लामा जायाबाथ' बे दालांफ्रा जाबाथ' एसे मोजां जायो नङा खोमा ना नुनायाव हमदोंमोन जायोना जाया एबार आदसा ओमफ्राय ओरैनो जेनेबा नोंसिनावहाय बेयाव फ्राय मानसिया जेनेबा न'खौ गारनानै खारजोबखो ना बेलेगाव माने ओरैनो फामु स्टाइलल' सोरबाबा खारबाय सोरबाबा बिदिनो गथ'फोर सुबिदा फोरोंनो सुबिदा गैयिनि थाखाय थाहैदों आरो आदसा होमबा दा नों बेनिफ्राय थांनो गोसो गैथारा जोंथ' दा थांनो बारा गोसो गैया मानोबा बेयावनो मोजां मोनो आरो जों उन्दैनिफ्रायनो थानायखाय जायगा थालिरनि नावजों थाङो दै बांद्राय देरबा बैसिमै कपाथ'नि थांनोनोथ' ओरै माबा लामाया मोजां नङा दलंफ्रा ओमफ्राय जेनेबा नोंसोर बेयाव खै बोसोर जाखांदों रायजो जानाया 50 बोसोरानो जाबाय दा आं दा 50 बोसोर बावसो जन्म नालाय बारासो जाबावबाय खोमा आं बेयावसो जन्म जन्म उदालगुरिनिफ्राय खारबोदों आइमोना होमबा नों उन्दैखामोन ना आं बेयावसो जन्म जाफैदों जन्म जाफैदों सानै बिनानाव सासे आं सासे आरो आदसा होमबा नोंसोर जेनेबा बेयाव थानानै स्कुलखौ बबे स्कुलाव फरायो स्कुला बोरै थाङो स्कुलाव थांलाय स्कुलाथ' नै माबायाव बे खोदोमगुरियाव थाङोमोन जोंना फिसाफ्रा सासेया गेदेरा कपाथ'नि हारसा स्कुलाव फरायो हारसा स्कुलाव आदसा दायो होमबा बेफोरबायदि जारलानि गेजेराव दं आरो ना खस्थ' मस्थ' थाङोमोन आरो दैनि गेजेरजोंबाबो फरायबाय मा जाहैबाय आङो नैबे मादैमोन गामियावहाय बेखौनो बुङो मा जाहैबाय दाउलेगुरि गामि दाउलेगुरि होनो ना दाउलेगुरि मादैजों ना आङो मादैमोननि न'आव फैबाय मादैमोननावहाय दसे माने बिराद गोबाव जाबाय जेनेबा आंबो बेयावनो जोनोम जानाय बे जायगायावनो थेवब्लाबो माने बे दाउलेगुरि होननाय गामियाव दिनै फार्स्ट होननानै बुंब्लाबो माने गाज्रि जानाय नङा खिन्थु फैनायावहाय जाखिनि माने माखासे लामानि थासारि नुबाय बिथांमोननि थासारिनि खिन्थु दैज्लाङाव फैनायमोनब्ला माने बिथांमोननि माखासे अबस्थाफोरखौ नुनानै माने गोसोआव गाज्रि मोनगौमोन बा माबा मोनसे दुखु मोननाय मोनगौमोन आरोखि दा उफाय गैया दा बेयावनो थायो नालाय जोंनि माखासे बर'फ्रा दाथ' मा जाहैबाय जायगाखौ सोलायनो होनबाबोथ' जों सोलायनो हाया माखासे सुबिदा आरो उसुबिदानि खोथा थायो नङा होमबा ना मादै दा जेनेबा नोंसोर बेयाव खै बोसोर जाखाखो रायजो जानाया 50 बोसोरनि बारबायसो ओमफ्राय दा जेनेबा बेयाव ओरैनो मा जाथिनि मानसि दं बेवहाय जेनेबा दाउलेगुरियाव बेवहाय दा सावथालफोर दं जोंनि खाथियाव आदसा बिसोरलाय खै घर बिसोर दङ माबा 30 घरसो जागोन सावथालबारि दंथारोना दा बिसोरलाय जों जेनेबा बर' मानसिफोरजों माबायदि मिलायो बिसोरो मिलायना मिलाया जों मिलायनानै थायो आरो खाथिनि मानसिफोरजों जेबो माबालाया आरो खाथिनि मानसि न'नि बायदि साननानै मिलायनानै थायो थेवब्लाथ' माने दैज्लाङाव जथेस्थ' खस्थ' बिसोरो खस्थ' माइ गायनाय दुब्लिफ्राव थांनाय मालाबा दै रानबासो गायनो मोनो दै देरबाथ' गायनोबो मोनला माइफ्राबो थैयो मालाबा बोसोराव अखाफ्रा खम जाबा माइया थानोसै बिदि जायो आरो होमबा नों एकदम जायगाखौ सोलायनो गोसो गैथारला होमबा देनांफोर मा जायो आरो उनाव बोरायबा फिसाफ्रा अबावबाफोर थांबा थांनांगौ जाहैसिगोन आरो जों मावनो हायाबा दा जेनेबा नादिया मा मावो जोंना खेथि मावो गैया हालुवा खामब्रुगनिसोमोन मानसियाबो होमबा नोंसोर जेनेबा दैखौ सानफ्रामबोथ' दैज्लां समाव दै गानानै बारनांगौ जायगाफ्रा थांलाय फैलाय 6 मासा भाद्र माससिम भाद्र आसिनबो जाबावो मालाबा बे अखाया रेबा आसिनावबो हाब्रु साइकेलथ' गैखाला सालायजाला आथिंजों थांनांगौ जुदि लोमजाबा बोरै थाङो नोंसोरो लोमजाबा साजाबा माबा जिफ्राव बानलाबायनानै लाङो सोरबाबा मानसिफोरखौ बै दै बारजासेयाथ' लांनो जायगा गैया नालाय जेबो गैया राहा गैया नालाय मथरबो गैया नालाय बाननानै लाङो आरो बानना लांनांगौ जायोना आरो गगामुगावसो हाथायखौबो जाहैनांगौ गगामुगावसो बाब बिराद गोजान ना ओरैबोथ' खाथियाव गैया होमबा गैया कपाथ'नियाव ओरैनो सखा बायदि दङ बैफोर दालांफोरखौ सोर हेबना होयो बेफोर दालांफ्रा गामिनि मानसिफोरा रायजोफ्रा हेबो गंसे गंनै गंथाम गंब्रै ना मा दालां नुबाय आङो ओरै माजरबारिना बै माखासेखौ हेबो ओमफ्राय जोंनि दाउलेगुरि सावथाल लोगो नांना बैखौ बानायो आरोखि दैमाखौ आदसा बे जाहैबाय नै जोंहा आदैखौथ' सिनायफेराखैमोन आं खुलुमबायलै आदै नोंसिनाव खुलुमबाय ना आदैया खबरा मोजां ना खबरा बिदिनोसै बेस्थ' हानाय जोब्बाय हानाया दंलै बिगाथामसो दं आदसा नोंसिना जायगाया माबायदि जायगाया दा बुंसैलै बिनो दै गाखोबावोना बेयावनो हाबो बेयावनो दै हाबो खेबसे हाबबाय थांनाय बोसोराव हाबदों देग्लाय हाबासै
आदसा ओमफ्राय बेयाव जेनेबा नोङो फैनाया खै बोसोर जाखो रायजो जाफैनाया 50 बोसोरानो जाबाय बारु हाबाखौ बेयाव जानाय ना ओजों जाना फैखानाय हाबाया बेयावसो जादों बेयावसो जानाय बेयाव जों 25 जाबाय आरो हाबा जानाया हाबा जानाया ओइ जेनेबा बे मादैखौलाय बहाथो लोगो मोनजेनलायनाय बेयावनो बेयाव लोगो मोननाय आदसा आदसा नों बाक्सानि होमबा बे मादैखौलाय फार्स्ट अबाव लोगो मोनजेननाय नोंलाय फार्स्ट माने ओइ गोदो जों पिटिसि एफसि बहुत गावजों गाव हेंथा हेंथि नङामोन होनबा औ बिदि न' गारनाय फैथारनायसै आङो ओजोंहाय माने मानि थाखाय फैनाय नों जेनेबा ओजोंहाय मानि थाखाय बेयाव फैखो थारमाने गुन्दुगुलाथ' गावजों गाव नालाय औ बेयाव थाबाबो बिनि बेयाव थाबाबो बिनि दानथारलायनाय सिथारलायनाय नालाय औ बर'नि जारिमिनाथ' बिराद डेन्जार ओमफ्राय आंनि फंबायखौनो सासे बुथारदों औ इन्डियायाव हाबदों होननानै आदसा ओमफ्राय थालालै आं बिदि होननानै खारबाय आं ख्रिस्टानफोरावनो हामसै औ होमबा नोंस्रा बै समाव मामोन हिन्दु जोंहा बाथौसो धोरोमखौ मोजां मोनना खारबोदों आरो आं उन्दैनिफ्रायनो आइमोनखौ बुंखायो आरो आं ख्रिस्टान जागोनलै आरो जोंनि ओजों माबायाव खाग्राबारि होनो आरो जोंनि बागानफारा मेन माबाया टाउना बेयाव सावथालफोर आदिबासि दं आरो बिदि हाइ स्कुलाव थांबा नोंखौ बिदि होना आं सिएदावमोन दा माने स्कुल समावहाय जेनेबा बैसोरखौहाय जेनेबा सावथालफोरखौ गुरुखुवाजार होनना बुङो माने आदसा आदसा बेनिफ्राय होमबा नोङो बै समनिफ्राय होमबा जेनेबा थानो हायियावसो खारबोदों माने आदसा आदसा बेबायदि होमबा दा बेयाव फैनाय समाव माबायदिमोन जेनेबा जायगाफोराथ' गोदो मोजांमोनलै एसे दैफोराबो गैयामोन आरो जि माइ जायोमोन आरो एसे एनैयालाय जायोमोन आरो होमबाबो बिदि लामाफोरखौ लोमामोन आरो बे दैमाफ्रा गोथौ गोजामोन ना नाफोरालाय दानिया एसे दैया माबा जाबाय बाला जाबाय गोजौ जाबाय सायाव खारखाङो दैया ओमफ्राय जेनेबा बै समाव हाग्रा गैयामोन आदसा होमबा लांदांखामोन आरोना ओमफ्राय दा जेनेबा नोङो दायो जेनेबा बे जायगानि माखासे दाथ' जेनेबा बिराद मोजांमोन दायो जेनेबा दैयाफ्राबो सायाव फैबाय दैया लोमग्रा जाबाय दा जायगाखौ नों गारनानै थांनो गोसो जागोन जाला दा बिदिनोसै बेयावनो रायजो जाबायबा बोरै बबाव थांबावनो बिदि जायो आरो बेबायदि आरो ओमफ्राय जेनेबा दानियाथ' नों दा खायना जोबासैना जेनेबा मादैखौ नों फार्स्ट टाइम बबाव लोगो मोनजेनना बेखौसो नांगौ दा फार्स्ट टाइम जेनेबा आङो बिदिनो आं साहाखि थांदोंमोन दै सासे मानसि आंखौ माजबारियाव बेबो बासखानिमोन आरो बरमाथिनिमोन बे मानसिया आं बिदि थारमाने मोनाबाय आरो आं बे लामाजों थांदो ओरै कपाटनि होननानै ओंखारलांनो नागिरदोंमोन आं बेयाव सासे मानसिया लोगो मोनबाय आरो बे आंखौ बुंबाय नों मा मानसि आंथ' ख्रिस्टानखौ मोजां मोनलै बिदि होनना बुंबाय आरो होमबा बियो बिसिनाव लामना दोनफैबाय आरो फार्स्ट बेयाव गुमै मोनदोंमोन आरो बे मास्टारमोन बेयाव दोनफैबाय आरो लोगो मोनजेनबाय माने बेयावनो फार्स्ट मा गोसथोलायनाय ना नों माबाना लानाय मादैखौहाय मावग्रा गैयामोन नालाय आंबो एसे मेगन खेबबाय नालाय गाव लायोबा आं ओजोंथ' थांखाया माबा मोनसे आरो ओमफ्राय दा ओजोंहाय जेनेबा नोंहा बिदा फंबाय दंना गैला सानै फंबाय दं थांलाय फैलाय जागोन जाया दा थांलाय फैलाय आइनि दयाव थांबाय ओमफ्राय आफानि दयाव थाङासै आरो थांलाय फैलाय फैया आरो मालाबा बिसोर लेंहरफिना फैदोलै बेयाव थानांला होननानै बुङा दा आमायाथ' बुंखायोमोन नोङो जों दैयाव थानो हायाबा इयाव फैफिननांगौलै बिदि होननानै बुङोमोन आरो आमायाबो थैबाय नालाय ओमफ्राय आनै दं एभेलेबेल बारि दं आरो हाफोरालाय खिन्थु खेथि बाथि जाया मालाबा थांनो गोसो जायोना मालाबा दिखारजोंब्रा दैखौ नुनानै गथ'फोरालाय थाङा होनो आरो गैया दा ओमफ्राय जेनेबा हमना ला बै समनि आरो दानि होमबा नोङो दानि समखौ मोजां मोनो ना बै समखौ मोजां मोनो दा जेनेबा इयावलाय एसे एनैया गोजोननाय दं आरो जोंथ' एसे गोजोननाया गैयालै ना दसेनो माबा दाबोथ' जाबाय गरम जाबाय थायो नङा होमबा खिन्थु बेयाव जेसे जों हारसा बर' सब मिलायलायो ना बे जायगायाव हारसा बर' गावजों गावनो एब्रेलायनो नागिरो ओंखायनो माने जोंखौ मोजां मोना माने नों मोजां मोना आङो गरमफोरा कि जेनेबा नों बैयाव थाबा नों सानो नामा आं बेयाव थाबा कि जेनेबा बै समाव देथार जागौमोन खोमालै होननानै देथार जागोन माने आंनि लोगोफोरा जाजोब्बायानो आदसा बिसोर सारेन्डार जाजोबदोंमोन आं सारेन्डारबो नाङा बालबो नाङालै बिदि होनना आं जेराव मेराव थांना थागोनलै बिदि होननानै बेबायदि आरो ओमफ्राय एसे दा आंखौ बिमाया नुबा आबौ नों जेराव दं इयावनो खुलुमनायावनो रायजो जाना था जोंहानिया गैलाहाय देथार जाबाय बहुद लोंना उपद्रब खालामोमोन नालाय बेबायदि आरो खोथाया
गासै आङो आदैजोंहाय लोगो मोनबाय आदैखौथ' नुफेराखैमोन आं दिनैसो लोगो मोनबाय आदैयाबो आंखौ सिनाया नङा होमबा नुफेराखै खिन्थु आदैजों फैनानै माखासे खोथाखौ रायलायबाय आदैयाबो जाहैबाय मोनसे समाव जोंनि BTC निसोमोन दाथ' नङा होमबा मा गामिनो खाख्लाबारि माबा बागानपारा बागानपारा ना बागानपारा टाउन इनिफ्राय गामिया लेब्रापारा गोलैयो आरो लेब्रापारा आच्छा ओमफ्राय उत्तरपाराया जेनेबा सुपा उत्तरपारा गोलैयोमोन आरो जोंना भिलेजखौ लेब्रापारा आरो लेब्रापारा बेबायदि दिल्लीयाव प्राइज मोननाय दं माबा गिरु आश्रमनि आच्छा आच्छा फार्स्ट बागुरुम्बा मोसानायाव बै समाव बै समाव आच्छा बिदिमोन आरो ना होमबा नोंबो बै समाव मामोन मा होनो बेलथि ना मायावमोन नों होमबा बै समाव जों बेलथि नङालै आं ओरैनो एबसु अफिसफोराव थालाबायोमोन आरो बिसोर लिंबा बिदिनो थांफायोमोन ओमफ्राय जेनेबा मानि थाखायसो बिबायदि होसोलायनाय जानाय बै समाव होमबा गावजों गाव मोनलै सरन नार्जारि समाव नार्जारि समाव ना ओमफ्राय ओजोंहाय बिराद दावराव ओमफ्राय बेयाव थाफैनायाव जेबो गैलामोन इयाव बारा गैलामोन आरो खिन्थु ओजोंहाय दावराव ओजोंसो बांसिन दावराव खिन्थु मानो थाफैबाय बेयाव बारा गैथ'मोन बारा गैया आरो आच्छा बेबायदि खोथा नङा होमबा इन्दिफोराबो सोंदोंमोन आंखौ नों थांनो नामा पार्टिखौ जों ओइ आं इफोराव आं सारेन्डार आं नांगौ आं धोरोम बेलेग ख्रिस्टान धोरोमाव थागोन आं बिदि मानसि गावनाय बुनाय आं बेफोरखौ नाङा इदिनो बिसोरो आंखौ बहुद फसायदोंमोन आंखौ आच्छा आच्छा बै समाव नङा होमबा थिग আছে आदैनिफ्राय गोजोननाय थाबाय माखासे गावनि जारिमिनखौबो दिन्थिबाय आरो खिन्थिबायबो आरो मादैनिसिमबो गोजोननाय थाबाय मादैमोनाव आं हाबफैबाय नाथाय जायगानि मानसिफ्रा जुदि नुयोबा सिनायगोन जानांगौ मादैखौबो आदैखौबो खिन्थु आंबो फैफेराखैमोन बा नुफेराखैमोनबो नाथाय बिथांमोननि फिसाला फिसाजोफोरखौबो सोरखौबा आं सिनायो फ्रायानो खिन्थु माने मोनसे खोथाखौ आं बुंबाय आरो ना सोरबाफ्रा गाज्रि मोननो हागौ भिडिअ खालामनायनि थाखाय जायगाखौबो आं एसे दिन्थिबाय जायगानि खोथाखौबो दिन्थिबाय आरो आदैमोननि माखासे जारिमिनखौबो दिन्थिबाय आरो लोगोसे बिथांमोननि जायगायाव माबायदि रायजो जायो बिथांमोननि रायजोनि माखासे मानसिफ्रा बे दावलिगुरि होननाय गामिया आं माने सिगाङावनो फैबाय थानो होननानै सानदोंमोन जायगानि माखासे नुथायफोरखौ एसे दिन्थिनो होननानै आंबो माने खोमाजों खोनाबाय थादों बिथांमोननि गामियाव माने थांफैनाय अबस्था गाज्रि आरो दैनि उपद्रबआव बिथांमोना थानो बा थांफैलाय खालामनो थाखाय बिराद उसुबिदानि गेजेरजों रायजाना दङ ओंखायनो दिनैहाय सम मोननायाव आङो मादैमोननाव फैबाय बा आदैमोननाव फैबाय बेखौनो आं दिनैहाय नोंथांमोननो एसेबाबो भिडिअ लानानै दिन्थिबाय दे आरो आदैमोनजों माखासे बा मादैमोनजों माखासे गावसिनि गोदोनि माखासे जारिमिनफोरखौबो एसे सोंखांनाय बायदि जाबाय एसे आरो खिन्थु गासिखौबो सोङासै आङो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन दै जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट बक्सआव मोजाङै कमेन्ट बक्सआव मोजां कमेन्ट लिरना हरबानो जाबाय जाहाथे माने हायोबा आंबो रिप्लाइखौ हरनोसै ओमफ्य जायगाफोरखौथ' दानि माखासे दिन्थिबाय आं थांनाय फैनायखौ सोबखौथ' लाजोबनो हाला आङो थेवब्लाबो एसे रायलायनायखौनो आं नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना हरदो ओंखायनो आं दिनैनि नैबे भिडिअखौहाय बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोनासो मिथिसिगोन नङा होमबा ओंखायनो आं बयखौबो खावलायबाय नोंथांमोना जुदि दिनैसिम आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो जुदि मोजां मोनदोंबा शेयार आरो लाइक खालामना हो जाहाथे आं फैबाय थानाय समाव बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाना फैबाय थानो हायो जाहाथे नोंथांमोननि अननायावनो बेफोरबायदि भिडिअ लानानै आङो माने खाबु मोनो आरोखि माने भिडिअ बानायनो बेखौनो आं दिनैहाय बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'बाय